लागायगासिनो नै माइ खोदों। वाव फर्ट रस्टिं अमा बेदर हांनाय अख्लायनोसैलाय दिनैनि अमा बेदर बेसेबांबा गोबावनि उनाव हेपि दिवालीनि नामाव हांनोसै। दिनै माने मेचिनजों मारा नानाय जासिगोन आरोना, मारा होसिगोन मेचिनजों नानानै लांसै। ओमफ्राय ट्रेक्टरा फैगासिनो दङ ओरैजायनिफ्राय फैगासिनो ट्रेक्टरा। एसे आलि जावखाना होनांगोन, लामा बानायना होनांगोन ना। नै बैहाय जाफैदों आरो माइखौ मारा होग्रा मेचिन। জমা করে ডালি লাগাবো না, ধানটা রাখাই লাগবে না, ঠেলা থাকলে ঠেলার মুখাই থাকতো। ঠেলারাवथ' दा लागायगासिनो नै माइ खोदों। जिगाबा आलदा जाखायो आरो। मारा होजोबबाय। मारा होखांबाय दायो नै, आरो न' खाथियाव दंबावो। बेखौ दोननानै आरो दाबा लाना फैफिनबावगोन बियो। थ' गाइस एन्ड एभ्रिवान, दायो माने दाबसे जायगानिया जोबलायबाय मारा होनाया। नै बिथिंजाय आदै गबिना होफैदों आरोना जोंहानाव माराखौ। दा लांनोसै माइ गुथिखौ। नैबेलाय ट्रेक्टराव थिखोबाय। ओमफ्राय नैथिं ट्रिपाल जाबगासिनो दं, हाजिरा लादों सानैसो। नैबे गारना गालांबाय। जिगाबखौ गय बारियाव होनांगोन ना, हाग्रा जानानै दंजोबो। बेखौ आरो दानफैनांसिगोनलाय हाजिरा सानैसो लानानै। मा मैगं जाया दे? मा मैगं जाया होनदां? मा खारै? ना ना? ट्रेक्टरजों लांगासिनो दं दायो। हुदायाबो गारि मैसो गारि गाखोदों जों दा। उपाय गैया, नै थाइबानि पाउडार फुननानै ट्रेक्टरसो गाखोदों दायो। लागाव माइखौनो हाखांबावाखै सोरबा सोरबा। गोरानसो जादों माथो। बैहायसो नैबेयावल'सो एसे दै थानानै गुरै थांगोनलै, थाङो। लगाव जय गणपति बाप्पा। नै बेहायसो गोरलैगा। गणपति बाप्पा मोरिया, गणपति बाप्पा मोरिया। हाँ?
này mai chỉ có nhiều hơn này nhà xăm đấy mới chơi Nơi chứ nào mà đi ba ra phải ra đây nơi salai ba nào bây giờ đi anh mà ra đấy này lô bờ hành thằng này đấy này nơi anh đừng ngần xưa yang malin di no warna homnani buma barsnani nalai mokhanga ma ja jukhe habrang jubai ma रायलायनो जास्लाबलायाखै हनै अबा फेल'ना फैदोंदां मानसिया बहाबा लोंनो फैदोंदां हनै नायलाय नायलाय सेस हाब्रुआव गाज्रि लाना फैजोबदों मानसिया अमा बायदिनो आखायाव नायलाय सेस हाब्रु जानो अबाव गाखोनो गाखो आं सलायनो हायाखै गाखोआ ए गथ'आ नै सिख्लाफ्रा फनावनो बेस्थ' थाबाय थायो बिसोरो थ' गाइसमोन एभरिवान आं दा माखासे खामानिनि थाखायनो भिडिअखौ कन्टिनिउ होनो हायाखै दैमु बसुमतारी चेनेलाव बेनिफ्राय दा आं फैसा बानायनो फैदों आरोना फैसा बानायग्रा मेचिन बायबाय आङो ओमफ्राय दा बारियाव फैसा बिफां गायदों आरो ओमफ्राय बेखौ मेचिनाव होनांगौ नैबेहाय नै फैसा बिफां गोजा बियो गासिबो दा आं बेखौ फैसाखौ हानोसै आरोना नैबे फसरनोसै बेनिफ्राय मेचिनाव बानायनांगौ आरोना अख्लायनोसैलाय दिनैनि अमा बेदर बेसेबांबा गोबावनि उनाव हेपि दिवालीनि नामाव हांनोसै हांनानै जानांगौ हांनानै जानायनि टेस्टियानो बेलेग अर लागायखाबाय नै बेहाय नै बेहाय लबार लामदों लबार फुरा लबार गोसा नै ओरैबो फैसा जायो बियो ओमफ्राय जलायगासिनो नै उखुन्दै नांनायनि आरो बेहाय बरियानो वाव पट रस्टिं अमा बेदर हांनाय बरिया कालचिंगानि गुदुंखा पिसाबो हेपि दिवालीनि नामाव हख्लायनोसै दिनै दहायनो जोब्बाय अमाबैसाया मैयानिफ्रायनो नांनाय नालाय आलासि दंफैयो सासे फंबाय गाबोन थांसिगोन फुङावनो ट्रेनजों खेरेन्दायजों हख्लायनोसै दा